सोर होनबा नोङो आं सिनाय मोनाखै। सिनायनो माने बे जायगानि माबायाव बाव अफिसाराव बाव बसआ बाव बे जायगानि मालिकआ बाव। मानोबा मानो नांगौमोन बे जायगानि बसखौलाय? दा जेनेबा माबा नों साख्रिफोर नागिरना फैदोंब्लालाय जब नागिरना फैदोंब्ला दानो खालि पस्ट गैथ'वा। हय बेफोरखौ फैदों नामा आङो बेफोर खामानिनि गोनांथि गैया आंहा। बे जायगानि माबा रनि बरुवा बाव रनि बरुवा आं बेखौसो नागिरनानै फैदों। बे जायगानि बिगोमा होनना लादों गावखौनो। बे जायगायाव बे अफिसा गावनि होननानै बुंदों। अबाव बे रनि बरुवा? रनि? मा खालायदों रनिया? मा खालायाखै होननानै बुं। बियो दानथामसोनि फैसा होआखै। आंनि वाइन शपनिफ्राय बियार लोङै राम लोङै केन लोङै बेसे दाहार खालायदों? 25,000सो जादों। मा? राम बियार लोङै वाइन शपआव बेबायदिसो खालायदों बियो? मान गैया सनमान गैयानो। अबाव बे रनिया? माबारै फैसाया सुख'नो हो नङाबा अफिस फैना सिफायना गालांगोन आं मिथिखा। खोनासं, नों जायखियानो जाया मानो खुगा हमथाना बाथ्रा बुं। अफिस सिफायनाय मायबा सिफायनाय बेफोर बाथ्रा खुगायाव दा लाबोसै। खुगायाव दा लाबोसै नङा, सेफायजोबगोन आं। बुंनानै दोन रनिखौ। सिथा खुगा संबालिना बाथ्रा बुं। बे अफिसखौ सेफायगोन होनना बुंनायनि सिगां 10 बार सान मोनथिबाय? बे अफिसनि बिगोमा आङो। हानाय हयै बाथ्रा बुं मानसि। जानला माला अफिसाव हाबबोनानै जानला माला दा बुंसै। ओइ हिनजाव, आंखौ सिनायाखै? बांद्राय खुगा दा सालाय मिथिखा। आंनि फैसा जानानै अबाव खारग'नो? सोर मा मानसि जात गैया बात गैया बेयाव अफिस सिङाव फैनानै बेयाव फैसानि बाथ्रा बुंफैदों? नोंनि वाइन शपनि बाजार खला नङा बियो, आंनि अफिससो बियो। बे खुगा संबालिना बाथ्रा बुं, जानला माला दा बुंसै। माबादि ओंखारलां, नोंनि फैसा मोनगोन समाव। ओइ गेला, सिनायाखैलै आंखौ। नोंखौ सिनायनायनि जेबो गोनांथि गैया आंहा। नोंनि 25,000 फैसाखौ सुखायनो आंनो सेकेन्डबो नाङा। मीना चेकबुक मोनसे लानानै फै आंनि केबिननिफ्राय 25,000नि। नोंनि फैसा दानो लाना थां आरो आंनि अफिसनिफ्राय माबादि ओंखारलां। आरो खबरदार, मोनसे बाथ्रा खोनासंना लाखा मोजाङै। नोंनि वाइन शपनिफ्राय जुदि आंनि फिसाजो लानो जुदि नोङो माब्लाबा जुदि नोङो बियार केन राम माबा जुदि फानो, नोंनि वाइन शप सेफायना गारगोन आं मिथिखा। मानसि सिनाय मोनाखै? बाद हो नोंनि लेबेल। नोंनि फिसाज्लाखौ रावबो लोङाखै। नोंनि फिसाज्लायासो आंनाव थाङो। साला अबेनि मानसि फैलाबायो बेयाव? दम होनो फैदों आंखौ अफिस सेफायग्रा बियो। जेब्ला जेलनि हावा जाहोगोन अब्लासो मोनथिगोन सिनायाखै आंखौ। आंनि अफिस सेफायनायनि बाथ्रा बुंनो फैदों। आरो बे रनिया, बे साला आंनि गासैबो मान सनमान गासैबो मानसिनि गेजेराव मान सनमान जाजोब्बाय। मा दरकार बियो सोरनिबा वाइन शपआव धार खालायनानै 25,000 30,000 खालायनो? मा दरकार बेफोरखौ खालायनो? लोंनाया बारानि सायाव बारा जादों। र' जाय जासिगोन बिनो थाइसे गरसे फैसा होलां। न'आव थाबा थाथों, ओंखारबा ओंखारलांथों। जेराव थांदों बियो। गावनि स्टेटासखौ आं लाखिनो थाखाय, मोजाङै मानसिफोरनि गेजेराव लाखिनो थाखाय बेसे मा खालायो, बेसेबां खस्थ' खालायो आङो, बेसे जुजिबाय थायो। बे फिसाजा सासे आरो सेकेन्डआवनो मान सनमान जाजोबोलै आंनि। दिनै बिनि थाखाय मानसिफोरनि गेजेराव लाजिनो गोनां जाबाय आं। बयबो मिथिबाय आंनि फिसाज्लाया बेबायदि होननानै। र' दिनै न'आवल' थांनो र' आं। रनिखौ र' मोजां जानोबा जा, नङाबा न'निफ्राय ओंखारलां होनना बुंखागोन आं दिनै। र' न'आव थांनो र' आं माबारै। गुथालखौ नुथारला माथो। गुथाला आंखौ बेसेबा गाज्रि मोननानै दं खोमा। बै सानसेखालि बेबायदि बुंनायनिफ्रायनो मानसिखौनो जेरावबो नुला। आंबो मा खालायनो, गावनि गोसोजों खालायनो होनना खालायाखैना। आंनि गोसोआवबो नोंनि थाखाय मायबा अननाय फैयो आं मिथिगौ। अननाय दं आंनियाबो नोंनि थाखाय। नाथाय मा खालायनो, आंनि खाफालावनो जेबो मोजां लिरनाय गैखाया। गोबां दुखु मोननानै दं खोमा बे बाथ्राखौ बियो। मोनगोनबो दिनै। बेखायनो सानसेबो नुला, लामायावबो नुला, दैमायावबो फैला सानसेबो। आंनि जिउआव आं बे गुथालखौल' सासे मोजां मानसि लोगो मोनदोंमोन। बेबो आंनि खाफालाव गैया। आंबो बाराद्राय सानफ्लांदों खोमा। खिजानि जेबो हामा मोनाखैयानो बियो। आरो आंनि थाखाय जेबो गैयाबोथ' जानो हानायना बिनि गोसोआव। आंसो बेखौ सिरि मोजां मोनदों। बिलाय अबाव आंखौ मोजां मोनो, मालाय लोगोसो होनना सानोमोन खोमा। माहाय हाबिला, हारसिं बारि खनाफोरावलाय सोरखौ नेगासिनोहाय? सोरबा लोगोखौ नेदों नामा हाबिला? बे सासे हिनजावखौ नुब्लानो रागा जोङो आं। बेनो खिन्थाना होदों खोमा आंखौ जानला मानला सेंग्राफोरजों रायज्लायबाय थायो होननानै। बेसो थांबाय थायो जोंफोरनियाव। बोरमा दोस्लायफैदों आं। आंलाय माथो दहायनिफ्रायनो गसंबाय थानाय नुनायखाय सोरखौबा नेदोंसो नामा? दावदै दंना गैया नोंसालाय? मिथिया, आं आनैयासो मिथिगौ। रनि सोर मा जालायखोलै? मासो बुंनो फैदों नोङो हो?
मा जालायखौलै गोदाव सोरावनो दखान नोंनि लोंनायनि थाखाय दाहार मारि थुंबाय थागोन आं मा गोदाव सोराव जाना माला बखिबाय थादों नोंलाय गोदाव सोरावसो ना मोजाङै बुंबोलाथाय बाथ्रा खोनासंनो रोङा बे लान्था वाइनसपा बे टाउननि लान्था वाइनसपा आंनि अफिससिम दिनै फैनानै आंखौ धुमखि होफैदों मिथिबाय आंखौ दम होफैदों नोंनि अफिसाव सेफायगोन होननानै मा दम होफैदों जोंनि अफिसाव फैनानै आसरित जानो गोनां खोथा गैया नोंनि खामानि बेफोरो नोंनि बेबायदि आखलनि थाखाय आंनि अफिसाव फैनानै मानसिफोरनि गेजेराव बयनिबो मानसिफोरनि गेजेराव लासिं सिं अपमान सनमान गैयाना बेसे बखिफैदों अफिसाव आं दसो होनखादोंमोन बिखौ सानसेनि उनाव होगोन होननानै एसे लोंब्ला जाया बेना एसे लोंब्ला अहाया दखानाव दाहार खालामना फैदों बियो 25,000 30,000नि दाहार खालायग्रानो बिनियाव मोनामलाय दाहार खालायनानै लोङा माथो खालायगोन बेबायदि फालतु खरसा खालामनो थाखाय आंनाव फैसा गैया मिथिबाय कम्पानिया ओरैनो लस सोलिगासिनो आंनि बाहागोआ हर लाजिया बाहागो बिनो लाजि गैयि मान सनमान जाजोब्बाय नों आंनि दिनै बुंखाबाय आं मोजाङै खोनासंना ला मोजां जानोबा जा सान्स होदों आरो नङाबा न'निफ्राय ओंखारलांगोन न'निफ्राय ओंखारलांगोन आंनि सम्पतिया हर नोंनिल' सम्पति नङा बियो आंनि आफानिबो सम्पति आब'निबो सम्पति गासैनिबो सम्पति नोंनिल' नङा सोर आफानि सम्पति नागिरदों नोङो सोर आफा बेयाव रावबो आफानि जायगा गैया रावबो आफानि सम्पति गैया बे आंनि पापानि सम्पति बेफोरो सानोमफानि गरसे सम्पति गैया बेयाव मिथिबाय फिसाज्लासो आङो फिसाज्ला गिदिर आंहाबो सम्पतिनि हिसाब दङ बेयाव आंहाबो दङ मोननो गोनां मिथिबाय नोंनि बेबायदि आखल थाइसे गरसे नया फैसा मोना नोङो जेबो सम्पति मोना नोङो नोंनि थाखाय मान सनमान जेबो गैला आंहा गासैखौबो जाजोब्बाय नोङो मान सनमान आंनि मा सनमान दङ नोंहालाय जेबो सनमान गैया नोंहा आंखौ होखारग्रा बे न'निफ्राय नै थांगोन आं सम्पति हरग्रा आंनो होनबासो थांगोन आं हाला आं बे गथ'खौ खाबथानानैसो दोननो लुगैबाय आं गथ' गोरलै जानाय मोनब्ला न' सिङाव बन्द' खालामना खाबथाना दोनगोन आं बिखौ आंथ' नोंसानाव फैबायानो थायो नोंसोरलाय मानोथो थाङा जोंहानावलाय थांनांगौ गेजेर थांगोन र' आब' बासन्ति समखौनो मोनाना नै नोंसो हाबिलाखौ आं दहाय लामायाव नुदोंमोनहाय सोरखौबा नेबाय दंमोनसो ना मायोथाय बै माबायाव दैमा फारनि लामायाव जायखि थायाहाय होनबाबो हामासो मोनो आंहासो गाज्रि जानांगौ जायो हौवायाबो आंखौसो रागा जोङो नै सासे दङ आंहा सिनाखि बै जालांपारा गामिनि पान दखान होयो पान दखान बे बिफाया फैयोमोन जोंहानाव गेजेर ए नै हाबिलाखौ हरनोबा रायज्लायगोन आङो पान दखान होयो मोजाङैनो सोलियो दखाना मोनजागोन आरामसे औहाय हरनांगौमोन बिराद खर' जायो आंहा बिनि थाखायनो बिराद टेनसन नांज्लाय खमलाय जाबाय थायो हौवायाबो इसेबो बाथ्रा खोनासङा गावनि फागिनागासो मोजां जायो बिनि बारगा मायबा बुंबाबो खोनासंथारा हौवाया एखे फेजानथार मोनबाय आङो माब्ला बे न'निफ्राय हरनो हागोन आङो होखारनोथ' हाखाला हौवायानो महाराजा बायदिसोखा दे होनबा आब' बासन्ति मायबा मोनसे खालायदो लांदो बे न'निफ्राय आरो नों बुंनाय बाथ्राया बै हाग्राबारियाव अबावबारियाव दाखालै खेबसे बुंनाया लोगो हमै होननाया बेफोर बाथ्राखौनो साननानै आंहा बिराद गिनाय मोनखासोयो मान सनमान जाजोबगोन माब्लाबा मायबा जानांगौ जाबा थाब हाबा हरनो हाबा मोजां जागौमोनहाय बेखौनोथ' बुंदों नोंनि हौवाजों रायज्लाय मोजाङै बे पान दखाननि लाङा हिनजाव नागिरगासिनो हरनोसै नोंसा हरनोब्लालाय हरनोसै एसे बैसो जागोन आरो थेवबोलाय माथो हौवाफोरालाय माथो 15-20 बोसोर गाहाम गिदिर जाखायोआनो बे पाप्पि हौवायानो मानिगोन ना मानियाथाय आंना बे हौवा बोरायनो हरा होननानै बुङो आयु बोराय नङाहाय बेबायदि सिख्लाफोरालाय बेबायदि बैसोजों हाबा जाखायो माथो 15 बोसोर 18 बोसोर गिदिरफोरालाय माथो गिदिर जाहैखायो हरजाखायो माथो बाथ्राखौनो खोनासङाहाय हौवाया दानो हाबा हरा होननानै बुंबाय थायो नै मोजाङै रायज्लाय हौवाजों रागा रायज्लायनाङा गोदै रायज्लायफ्ला होनबासो हौवाफोरा गलियो रागा बुंबा खोनासंखाया नोंनि बाथ्राखौ गुरै रासै अननानै होन बाथ्राखौ खोनासंगोन ए आब' नंगौ बेबायदि बुंब्ला खोथा खोनासंगोन औ हौवाफोरखौ अननानैसो मुहि होनो हायो रागाजों हाया र' होनब्लालाय फैथ'र' हौवाया आब'आ बुंनाय बायदिनो खालायगोन आं खालाय दे होनबालाय थांसै आङो साहा लोंलांदो आब' नाङा लोंथ'ला माब्लाबा लोंसिगोन थादो आब' दे बे हाबिलाखौ हाबा हरनो हाब्लासो गोसोआ बिराद सान्थि मोनगोनहाय आंना जुगामि नोंनि बेबायदि सानबाय थानाया जानाय नंला बेबायदिजों जेबो खामानि सोलिला प्लेनिं चेन्ज खालायनांसिगोन मा खालायनो आयै प्लेनिंआनो साक्सेस जाला माथो आं गुबुन मोनसे खोथासो सानदों मा खोथा आयै आं जा प्लेनिंखौ सानदों एसे रिस्कियानो माथो खालायबावनो रिस्क लानांगोन जोंफोरो माबायदि मा रिस्क आं खानि खालायजादों बेनि थाखायनो आंनि मेगनखौ बोख्ल'ना लांदों बिनो बेखिनि रिस्कखौथ' लानो हानांगोनानो आरो बियो बेखौनो डिजार्भ खालायखायो मा सानदों नों आयै मोजाङै बुङा मानो खोनासं
दाथ' जों मिन्थिबायानो बे रितुनि अफिसा अबेयाव बिसोर मा खालायो मा मायो बिसोरनि बागैथ' जों दा गासैखौबो मिन्थिजोब्बाय आरो बे रितुआथ' सानफ्रोमबो काराव फैयो औ सानफ्रोमबो कारावनो फैयो बियो सानसेखालि आं ड्राइभार नुदोंमोन ड्राइभारबो थाफायो नामा सानफ्रोमबो ड्राइभाराबो फैफायो नामा सानफ्रोमबो माब्लाबा नुवा ड्राइभारखौ नाथाय मानो मा खालायनो सानदों नों आयै साननायखौ एबार गिदिरखौनो सानदों आं बेफोरबायदि गथ' गोरलैफोरबायदि गेलेबाय थाना जेबो लाब गैया होनब्ला बेनो आं सानदों बे रितुनि गारिखौ ब्रेक फेल खालायगोन होननानै मा ब्रेक फेल औ नाथाय आयै बेबायदि ब्रेक फेल खालायब्ला थैब्लालाय बे रितुआ थैब्ला थैब्लाबो अरजाया बियो नाथाय आयै नों रावखौबो बुथारा होननानै बुंदोंमोन माथो बोदलाल' लागोन खिथेरल' लागोन होननानै बुंदोंमोन रावबो मानसिखौनो बुथारा होनदोंमोन माथो खोनासंहाय बे मोनसे पार्टसो जोंनि प्लेनिंनि थैया बियो थैया आं बेखौ एसेबां इजियाव थैनो होआ नाथाय आयै थैब्लालाय उनाव जोंफोरखौ पुलिसाव हमना लांब्ला माबा मोनसे क्लु मोननानै ट्रास्ट मी आंखौ फोथाय बेबायदि जेबो जाया बेयाव जोंफोरनि प्लेनिं दङ मोनथिबाय बेखौ जास्ट ब्रेक फेल खालायनानै जास्ट एक्सिडेन्टल' खालायनांगौ बिनि उनाव नायबाय था आं मा खालायगोन डन्ट वरी जुगामि आं दंना आं ट्रास्ट मी जेबो जाया आं दं आं गिनाय मोनो आयै आं बेबायदि प्रेक्टिकेलि बेफोरखौ खालायफेराखै आं जास्ट मानसिफोरखौ खुगाजोंल'सो फासायो नाथाय बेबायदि प्रेक्टिकेलि बेबायदि ब्रेक फेल मानसि माबानाय आं बेफोरखौ गिनाय मोनसै आयै आरे बाबा जेबो जाया आं दंना जास्ट बेखौ मावनोल' नांगौ जास्ट एक्सिडेन्टल' खालामनांगौ ब्रेक फेल खालायनानै नाथाय आयै ब्रेक फेलखौ सोर खालायगोन नों बेफोरखौ टेनसन दाला बेफोरनि थाखाय आंनाव गासैबो जगार दंखायो